बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ तामुलपुर जिल्ला एबसुआबो खुंफुंदों। थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि गोरोबथा बिटिआर एबा गोजोन गोरोबथाया बर'नि सोमावसारारि आफाद फारियै एबसु, एनडिएफबि, इउबिपिअ, आसाम सरकार आरो भारत सरकारजों खालामजादोंमोन। बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ बिटिसिनि दाब दाब जायगायाव खुंफुंनाय बायदियैनो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव तामुलपुर जिल्ला एबसुआबो कुमारिकाता दख'रा एबसुनि मावखुलियाव खुंफुंदों। बे गोजोन गोरोबथा सानाव फुंबिलिनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बायदि हाबाफारिया मावफुंजायो। बेजों लोगोसेयैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौ दाबिजों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम तामुलपुर जिल्ला एबसुआ 1000 पस्टकार्ड आरो 500 जिमेलनि गेजेरजों लाइजाम लिरहरनाय जादों होनना फोरमायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। नंगौ, दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानोना थांनाय 2020 मायथाइनि दिनैनि खालार थामहिनबा 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा जे बिटिआर बे गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। आरो बे गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव दिनै जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो एसे जुनियायै देग्लाय जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय कुमारिकाता दख'रानि जि मावखुलि, बे मावखुलिनि लांगोनायाव जोङो खुंफुंदों। देग्लायनि जि बिटिआर गोजोन गोरोबथानि फालिथायखौ एसे जुनिया होननायनि गुबै ओंथिया जाबाय, देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोजोन गोरोबथायाव थानाय गासै दफाफोरखौ गोख्रैयैनो मावफुंनांगौनि थाखाय बा मावफुंनांगौनि थांखिजों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम नैबे गोजोन गोरोबथा फालिनायनि गेजेरजों 10,000 पस्टकार्डजों नरेन्द्र मदि बिथांनिसिम लाइजाम लिरहरनाय, लोगोसेनो इमेलाव गासै 5,000 गासै 15,000 लाइजाम भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदिजी बिथांनो दैथायहरनो नागिरदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा नुबोबाय थादों जे आथिखालनि भारतनि बिजेपि गभर्नमेन्टआ लाइजाम लिरनानै हरनाय बेखौ बिथांमोना एसे गोसो होनाय बा लाइजाम लिरगिरिफोरनो फिन हरनाय बा बिनि सायाव खामानि मावनाय बेखौ जोङो नुदों। दा ओंखायनो जोंहाबो मोनसे गोख्रों मोनसे हास्थायनाय दङ दिनै भारतनि गाहाय मन्त्रि बिथांमोननिसिम बा भारत सरकारनि बिबान थानाय मन्त्रि बिथांफोरनिसिम जे जोंनि जि आद्रा थानाय माखासे दफाफोर, बे दफाखौ मावफुंनानै होनांगौ। आरो बे थांखिजों जोङो पस्टकार्डआव लेटार दैथायहरनाय आरो इमेलाव लेटार दैथायहरनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै लादों। आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्लायाव जोङो पस्टकार्ड 1000 आरो इमेलाव 500 जोङो भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदि बिथांनिसिम जोङो दैथायहरगोन।